देबोरगाव बियाबनिफ्राय बिपिएफआव थांथावथाव मानसि रावबो गैया। एमपि इलेक्सनाव जेरैबायदि खस्थ' मोनगोन जों बिटिसि इलेक्सनाव खस्थ' मोनहैनाय नङा। 30,900 भटआ जोंहा बाव जोङो 90%आनो जोंहा माबायाव फैगोन जोंनि UPPLनि भट जागोन। देबोरगाव बियाबनिफ्रायथ' बेखौ बुङोब्लाथ' जोङो सोमोनांथावसो। देबोरगाव बियाबनिफ्राय बिपिएफआव थांथावथाव मानसि रावबो गैया। दिनै बिपिएफनिफ्रायसो स्वयं जोंनाव खबर लागासिनो फैनो नागिरगासिनो। जोङो माखासे दिननि उनाव बेखौ जोङो बिथांमोना नुगोन। बिपिएफनिफ्राय जोंजों जगाजग खालामगासिनो दं, खबर होगासिनो दं। नाथाय जोङो सम मिलायैयाव बिथांमोनखौ जोङो सासे सानै खम बिबांनि मानसिखाय जोङो होथ'वाखै। जोङो खेबसेयैनो मोनसे थारिख लादों। 1000 जन जोङो जयनिं प्रग्राम लादों। बे 1000 जन जयनिं प्रग्रामाव साबसे बिपिएफनि मानसिफ्रा जयेन जागोन बिथांमोना नुनो मोनगोन। नाथाय बिथांमोननि बांसावनाय खोथासो बे माब्लाबाबो जोङो देबोरगाव समस्तिनिफ्राय बिपिएफआव गोदानै जयेन जाया। जोंनि UPPL पार्टिया थाङा। दिनै जेबो जोङो UPPL पार्टि मावथि सोद्रोमाफ्रा 17 बोसोराव रानथाब खुंथाब जेरै सोलिबोनो हादोंब्ला दा सरकाराव थानाय समाव दिनैहाय जोङो पावाराव थानाय समाव सोर बेक्तिया नागारनानै बिपिएफआव थांनो हाथावगौ। दिनै रायजो राजा सिन्था खालामथों बेखौ। जों दा सान्थि मोनबाय। जोंनि साननाय हनायफ्रा उदां जाबाय। जों उदां अख्राङाव बेरायनो हाबाय। दिनै जों रावखौबो गिनांगौ गैला। दिनै रायजो राजाफ्रा मावै दाङै जानो हाबाय। दिनै फ्रि न'खर सालायनो हाबाय। दिनै जोंनि बाङालि जनगोष्ठि गुबुन जनगोष्ठिनि मानसिफ्रा दिनै उदां अख्राङाव गिनाय गैयालासे बेफार बानिज्यफोर खालामनो हाबाय। बे हिसाबै बिथांमोना सान्थि। दिनै बिथांमोना आंनि सिगाङाव बुङो बिथांमोना दिनै संख्रि बानलुजों ओंखाम जानानैबाबो जोङो सान्थि। ओंखायनो जों UPPLखौ नांगौ होनो बे बिथांमोना बुङो। दिनै थाखा फैसा नाङा। बिथांमोननि बेबसायफ्राल' थिग जानांगौ। बेबसाय मावनायनिखौल' परिबेसफ्राल' मोजां जानांगौ होननानै बिथांमोना फोरमायो। एमपि इलेक्सनाव जेरैबायदि खस्थ' मोनगोन जों बिटिसि इलेक्सनाव खस्थ' मोनहैनाय नङा। मानोना बिटिसि इलेक्सननि महरा आलादा जाहैगोन। बेयाव जोङो 60 समस्ति जाहैगोन। 56आ जाहैबाय जों इलेक्सन आरो 54आ आरो 6 जना नमिनेटेड जाहैगोन। बेयाव जोंनि रायजो राजाफ्रा मिन्थिखाबाय। जोंहा सिमना बारायबाय आरो गौफुर सनितपुर हालामाव थानाय रायजो राजाफ्रा बिथांमोना रावनोबो भट होआ। आरो जेरैहाय जोंनि ओनसोलनि जोंनि क'क्राझार, बाक्सा, चिरां, उदालगुरिनि रायजो राजाफ्राबो मिथिगौ। रायजो राजाफोरनि थाखाय रुट लेभेलाव आइ आफा बिदा फंबायनि थाखाय दिनै बेक्तिगत हिसाबै महिलाफोरनो मा होदों आरो जोंनि रायजो राजानि थाखाय भबिसतनि थाखाय मा मावदों। दिनै नों आं रायजो राजानि फिसाफ्रा दिनै सोरबाया डक्टर जानो थांगासिनो दं, सोरबा इन्जिनियार जानो थांगासिनो दं, सोरबा IAS अफिसार जानो थांगासिनो दं। गुबुन गुबुन बिथिङाव बिदिनो डेभेलपमेन्टआ जागासिनो दं। बेफोरखौ नोजोर होनानै दिनै फैगौ 2025 मायथाइनि जे बिटिसि काउन्सिल इलेक्सन बाव जोङो देरहागोना रोखा बेखौ जोङो सिन्था खालामाखै। दिनै जोंहा एमपि इलेक्सननि थाखाय जोङो रेडि आरो बे एमपि इलेक्सनाव जों देरहागोना रोखा आरो बेनि उनाव जोंनो 2025नि थाखाय देरहागोना इजि जानानै दङ। देबाय बिपिएफनि दोहौखौनो नुनो थाङाखिसै। दिनै बिथाङाबो हयथ' मानगोनां जोंहा बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बिथाङा हमनो हादों जानांगौ। दिनैहाय जोंनि नोजोराव बिथाङा गावनि समस्थियाव दिनैसिमबो खेबसेबो प्रग्राम मिटिं खुंफेराखै, माबा मोनसे प्रग्राम लाफेराखै। आंनि मिथिनायाव दिनै उल्थापानियाव खेबथाम प्रग्राम लाहैबाय। बेयो खेबथामाबो केन्सेल। सरलपारा उल्थापानियाव गुबुन गावनि आगसि आगदा थानाय मानसिफोरखौ रायज्लायहैदोंमोन प्रग्राम खालामनो थाखाय। बिथांमोनहा खेबसेबो साक्सेस खालामनो हायाखिसै। आरो बिदिनो बिसमुरि खाथियाव थानाय मोनसे फोथारावबो बिथांमोना प्रग्राम लानो नागिरदोंमोन। बेखौ बिथांमोना साक्सेस खालामनो हायाखै। जोङो नुनाय मानि गासिबो बिथांनि देबोरगाव समस्तिनि सिङाव थानाय जे प्रग्रामफोर लानो नागिरदोंमोन बे प्रग्रामफ्रा केन्सेल जागासिनो दं। गुदियाव दं बेनि जाहोना जाहैबाय हयथ' बिथांमोना मानसि मोनाखै, रायजो राजाफोरखौ मोनाखै। बेनि थाखायनो माबा मोनसे असनमानफोर जाजानो प्रग्रामा साक्सेस जानाय नङा बेखौ साननानै बिथांमोना प्रग्रामखौ केन्सेल खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बे हिसाबै जों बुंनो हायो हाग्रामा महिलारि सारनि समस्तियाव जोङो बुंनांगोन जों बिथांखौ बारग' चिफ हिसाबै दासिम मान होयो। नाथाय बिथां गावनि मावनाय दांनायफ्रा गावनि आगसि आगदा थानाय सुबुंफ्रा दिनै गाज्रि खामानि मावनायनि थाखायनो बिथांनि समस्तियाव दिनै बिपिएफ सापर्टार गैला। दा जोङो गासैबो जोङो UPPLनि सापर्टार जोबसै। रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायगासिनो दं। UPPL न'खर न'खर UPPL न'खर न'खर गासिबो UPPLनि दोहौआ हाबगासिनो दङ। दिनै फैबाय थानाय एमपि इलेक्सननि थाखायथ' जोङो देबोरगाव ब्लकआ रेडियावनो दङ। जोङो मानसिफोरनि साननाय हनाय आरो गासैखौबो जों नोजोर होनानै जों बुंनो हायो। जोङो फैगौ एमपि इलेक्सनाव जोंनि देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय 6 जना नमिनेटेड जाहैगोन। बेयाव जोंहा जोंनि रायजो राजाफ्रा मिन्थिखाबाय। जोंहा 90% समस्तियानो जोंहा
दिनै 61,900 भटआ जोंहा बाव जोङो 90%आनो जोंहा माबायाव फैगोन जोंनि UPPLनि भट जागोन आरो माखासेफ्रा बिदिनो आद्रा थाबोनायफ्रा गुबुन गुबुन पार्टि कंग्रेस थाबाय BPF थाबाय बायदिसिना दोलोफोराव थांनो हागौ खिन्थु 90%आ जोंहा UPPLआव थागोन जों देबोरगाव समस्थियाव। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।